Hello everyone, good evening. आसा खालामदों नोंसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव दा मोनसे जायगा मालायफोरा सोरगोफुरियाव थांबाय दङनो ओमफ्राय जोंबो बे जायगाखौ नागिरनानै थांनो ओंखारदों आरोना नै बिथांजों आंजों जों सानैजों नागिर थांथारसै आरो माबायदि सोरगोफुरि बे जायगाखौ माने नागिरनानै थांसै आरोना ओमफ्राय जों दा थांगासिनो थाबायगासिनो सानैजों नायलांबाय था ससेबाबो नोंथांमोना स्किप खालामनाङा जोंनि भिडिअखौ दे मालाय पुलिस बोराया जिरायगासिनो हारसिङै ओमफ्राय नैजों गारि थाबायना ओरैबायदि मोजां जादों माने मौसमाथ' नायजाया एकदमबारे ओरैबायदि इन्टारेस्टखा लुगै होजोबगोन जोङो एनबिडि ब्लकआव फैयाखै बियो होनलायदो आरो थांगासिनो फाइनालि लोगोफोर मोनफिनमारबाय सोरगोफुरिखौ बिथाङा जि खासिगोन ना माने मोजांखा नै माने एकदम गारबावबाय हनै जाथाखौ बिदि बानायसिगोन माने जोङो ओरैबायदि मोजां जाना दं माने जायगाफोरा लोगोफोर नै सोरबाफोर फैनोबा जोंबो दिनै फार्स्ट टाइम सानैजों फैग्रोबाय आरो जों अनजालि बर'जों आंजों मोननैसो ओरैनो फिसा फिसा रिल्सफोर बानायसै फैनाय नायनो लुगैनानै फैनायनि खोथा थायोथ' एक्साइटेडानो बेलेग जायोना बहाबा फैनायाव नायनो लुगैबा जोब्बाय सानैबो नै जायाबाबो बानायलाबायथारबाय आंगि बायदिनो जाखायाबो नामा बानायबाय माने सानैजों दसेनो रिल्स माने मिनिनानै मोनथ'यो जायगायालाय मोजाङानो लोगोफोर मालाबा फैबावगोन जोंबो मालाबा फैबावगोन एनबिडिखौ लानानै बेदर लाना फैखायो बेदर लाना फैनोसै ओमफ्राय स्प्राइट लाना फैनोसै ओंखाम खुरैसे लाना फैनोसै जाद्राबाबो जाखानोसै लाबोनाय फैदोंबा जोंजों फैफानो हागोन आरो ना लोगोफोर ओइ मालाय सिख्लाफ्राबो थांबाय थानोसै दा मेंगुलाय नै मोनसे जानानै थांबाय थानोसै खुरखुरि थेरे मेरे लाना फैदों थेरे मेरे प्रेम काहानि होननायखौ लाना फैदों जों जाना थांबाय थानोसै लोगोफोर दे एसे मेंबा एसे सान्थि थाबायनोसै आरो ना लोगोफोर होमबाबो नोंथांमोनहा ससेबाबो स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो खोनाफोर साफाख्रेब बानायदो गोदाना ओमफ्राय एसे सेयार खालामना होदो आरो ना सनाफोर लोखिफोर